क'क्राझार ल' कलेजनि स्टुडेन्टसफोर आरो लोगोसे आं बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन स्पिकार हिसाबै आं बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै मेम'रेन्डाम मोनसे लानानै फैनाय जादों। बे मेम'रेन्डामानो जाहैबाय क'क्राझार ल' कलेजनि स्टुडेन्टसफोरनि मोनसे बिराद गिदिर जेंना। बे जेंनायानो जाहैबाय 2003 4 जुलाइआव जेला एग्जामिनेसन जादोंमोन होमबा अनलि 29%ल' पास जादों। बिनि सिगांबो फार्स्ट सेमिस्टाराव जेला एग्जामिनेसन होदोंमोन बेवहाय 0% पास। दिनै 2 इयार्स जाबाय क'क्राझार ल' कलेजखौ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एफिलिएसन खालामनाया, किन्तु दिनैसिम 2 बोसोराव जेबो डिपार्टमेन्ट गैया, ल' डिपार्टमेन्टआनो गैया। किन्तु ल' डिपार्टमेन्ट गैयाबाबो बिसोरो सिलेबास सेट खालामगासिनो दङ, बिसोरो कपि कुइसन एन्सार स्क्रिप्टखौबो बिसोर चेकिं खालामगासिनो दं, कुइसन स्क्रिप्टखौबो बिसोरनो सेट खालामगासिनो दङ। दा बार काउन्सिलनि हिसाबै बिसोरो सोलिदों होनदों दिनै जोङो भाइस चेन्सेलरजों रायज्लायबा। किन्तु बार काउन्सिलजों सोलिदोंबा डिपार्टमेन्टआथ' थानांगौ। बार काउन्सिलाथ' बुङाखै जे इउनिभारसिटियाव डिपार्टमेन्ट थानाङा होननानै, डिपार्टमेन्ट थानांगौखौ बे बुंथारदों। आरो बार काउन्सिलनि गाइडलाइननि हिसाबै जे कुइसन सेटआप खालामग्रा मानसिया टिचारा बियो मिनिमाम LLM क्वालिफिकेसन जानांगौ आरो कुइसन चेकिं खालामग्रा मानसियाबो टिचाराबो कुइसन इभालुएट खालामग्रा टिचारा मिनिमाम LLM पास जानांगौ। किन्तु दिनै बिदियानो गैया, डिपार्टमेन्टआनो गैयाबा मा LLM टिचार थानो बेवहायलाय। आरो जोंनि क'क्राझार ल' कलेजनि एन्सार स्क्रिप्टखौ अफाय थाङो होननानै जों सोंदोंमोन इभालुएट खालामनो थाखाय। बिसोरो होनदों दस्रा कलेजाव फाथायहरो, हयथ' बेंगलाव फाथायहरो, हयथ' बबेबा गोजानाव फाथायहरो होननानै बुंदों। दा जोंनि एन्सार स्क्रिप्टखौ बेंगलाव फाथायहरबाबो इउनिभारसिटियाव जोङो बेखौ रिभेलेट खालामनो थाखाय, रिचेक खालामनो थाखाय जों मोननांगौमोन एकर्डिं टु द UGC गाइडलाइन अर बार काउन्सिल गाइडलाइन। माने स्टुडेन्टआ आवगोलहायबो ल' कलेजनि स्टुडेन्टफ्रा गावनि एन्सार स्क्रिप्टखौ गुवाहाटी इउनिभारसिटियावनो अबे एन्साराव बेसेबां मार्किं जादों, अबे एन्साराव बेसेबां मार्किं जायाखै बेखौ नुयोमोन। किन्तु दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेबायदि फेसिलिटि गैया आरो डिपार्टमेन्टबो गैया, ल' डिपार्टमेन्ट गैया। दा जोङो बे जेंनाखौनो जोङो बेवहाय जोंनि स्टुडेन्टसफ्रा जे प्रफेसनेल स्टुडेन्टस, ल'नि प्रफेसनेल स्टुडेन्टस, बिसोरो एकाडेमिक स्टुडेन्टस नङा जे अबेबा PhD खालामफैनाय, अबेबा MA खालामफैनाय एकाडेमिक लाइनजों थांनाय नङा। बे जाहैबाय 3 इयार्सनि थाखाय प्रफेसनेल कर्स। बेखौ पास जाखांनानै लयार जायो मानसिया, अबेबा कर्टआव स्टुडेन्टआ ल' प्रेक्टिस खालामहैयो बा अबेबा हाइ कर्टआव ल' प्रेक्टिस खालामहैयो। दा 3 इयार्सनि प्रफेसनेल कर्सखौ बेफोरबायदि एक्सपेरिमेन्ट खालामोब्ला बे बिराद जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दा स्टुडेन्टफोरनि थाखाय बेयो दुखुनांथाव बाथ्रा। ओंखायनो जों दा डिमान्ड खालामदों जे बेफोर गासिबो जे जेंना बे थाबैनो सुस्रांजानांगौ। थाबैनो नाम्बार 1आवनो जों लिरदों जे रिचेक खालामनायनि, एन्सार स्क्रिप्टखौ रिएभुलेट खालामनायनि अनलाइन प्रसेसजों, ट्रान्सपारेन्ट मडजों बेखौ फेसिलिटिखौ जोंनो होनांगौ। बे रिएभुलेट खालामनो थाखाय फर्म फिलआप खालामनायखौ अनलाइन खालामना होनांगौ। रिएभुलेसन खालामनो थाखाय RTI जे स्टुडेन्टफ्रा होनानै गावसिनि एन्सार स्क्रिप्टखौ जे फरायनो मोनो बा अबे एन्साराव जेसेबां मार्किं जादों बेखौ नुनो मोनो, मास्टारा बेसेबां मार्किं होदों बेखौ नुनो मोनो RTI जों, जों बेखौ लुगैदों। आरो एन्सार स्क्रिप्ट जे दा BTC आव ल' कलेजआल'सो मोनसे कलेज, दा बिनि थाखायनो जाहाथे कुइसना न' डाउट माबायानो LLM क्वालिफाइडानो सेट खालामनांगौ, थिग बिदिनो एन्सार स्क्रिप्टखौबो LLM क्वालिफाइडानो चेकिं खालामनांगौ। दा बिदिनो जुदि ल' कलेजानो खालामनानै आरो ल' कलेजानो जुदि चेकिं खालामोबा बे मोनसे मोजां माबा जागोन जोंनि थाखाय। उनाव जेला कलेजा बारायलाङो ल' कलेजेसफ्रा दस्रा डिस्ट्रिक्टसफ्रावबो, होमबा बेफोरखौ इन्टार कलेज चेकिं खालामलायथों। दा 5थआवनो जोङो मोनसे आरोबाव डिमान्ड खालामदों जे इमिडियेट ल' डिपार्टमेन्ट सेटआप खालामनांगौ। दा जोंनाव जाहाथे डिपार्टमेन्ट फैनानै फेकाल्टिसफोर फैनानै जे मोजां सिलेबास, मोजां एन्सार स्क्रिप्ट
माने चेक खालामनो हानाय बेखौ जों लुगैदों आरो गोजोन्थों।